हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय बायदि बैसोनि सुबुंनि थाखाय बायदि आसनि नाथाय बैसो जानाय सुबुंनि थाखाय मा आसनि स' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों बोराय एबा बुरैनि थाखाय जोबोर मोजां खौरां जुदि नोंथाङा 60 बोसोर बैसोनि जाबायब्ला नोंथाङा थारैनो बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो मोननो हागोन बोसोरै 3,000 बिदिब्ला नोंथाङा जुदि 60 बोसोर बैसोनि जाबायब्ला एबा नोंथांनि नखराव बोराय सुबुं एबा बुरै सुबुं बेबायदि दङब्ला नोंथाङाबो बेबायदि फायदाखौ लाहोनो हागौ नाथाय एप्लाइ खालामनो थाखाय मोननैसो क्राइटेरियानि गोनांथि दङ मा बेफोर क्राइटेरिया फोरमायगासिनो भिडिअआव स' बिदिब्ला मा बे आसनिया एप्लाइ खालामनो थाखाय फर्मखौ बबाव मोनगोन मा डकुमेन्ट्स नांगोन बबेयाव जमा होनो नांगोन बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ एडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय बे आसनिनि मुङानो जाबाय शहीद कुशल कुंवर हरभजननि बृद्ध पेन्सन आसनि स' दानिया नोंथांमोना बे आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय आसनिखौ हिताधिकारि हबले नोंथांमोना मा गोनांथि दङ अर्थात मा क्राइटेरिया थानांगोन बेखौ नोंथांमोना नायनानै लादो बेवहाय फोरमायनाय बायदिब्ला बयस कमियाव 60 बोसोर पूर्ण हबल লাগিব नोंथांमोना 60 बोसोर आबुं जानाय जानांगोन अर्थात 60 बोसोरनि गोजौ थाब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय 60 बोसोरनि गाहायनि जानो मोननाय नङा बर्तमान सोलिथ'का कुनु सरकारि पेन्सन आसनि अन्तर्भुक्त हब नुवारिब नोंथाङा सिगाङाव बा दासिम नोंथाङा जायखिजाया सरकारि पेन्सननि अर्थात पेन्सन मोनबाय थानाय जानो मोननाय नङा जायफोर बिथांमोना सरकारि पेन्सन मोनाखै बिथांमोनाल'सो बिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन 50,000 बा तातुकै कम दरमाहा प्राप्त सरकारि कर्मचारी पितृ मातृ ए पेन्सनर बाबै योग्य नोंथांमोननि जुदि सोरबाफोर साख्रि मावनाय दङब्ला नोंथांनि फिसाजो बा फिसाज्लाया जुदि साख्रि मावबाय थादोंबा जुदि बिथांमोननि दरमाहाया 50,000निख्रुइ गाहायाव दङब्ला बिथांमोननि बिमा बिफायाबो बे पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों बिनिफ्राय बोसोरी 2.5 लाख और बेसी आय থকা लोक ए पेन्सनर बाबै विवेचित নহ'ব स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि नोंथांमोननि एनुवेल इनकाम अर्थात नखरनि बोसोरी आया जुदि 2.5 लाखनि गोजौब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो जायफोर बिथांमोननि नखरनि बोसोरी आया 2.5 लाखनि गाहायाव बिथांमोनाल'सो बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनाय दं नोंथांमोना बे आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय नोंथांमोना बिनि फर्मखौ बबेयाव मोनगोन मा डकुमेन्ट्स नांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय रोखा फोरमायनानै होनाय दङ नोंथांमोना सिरिबाङै नायलांदो स' बेवहाय फोरमायनानै होनाय दङ नोंथांमोना बिनि फर्मखौ जायखिजाया नोंथांनि गाव पन्सायतआव नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लकआव नङाब्ला पौर निगमाव पौरसभा नगर समितिनिफ्राय नोंथांमोना बे फर्मखौ कालेक्ट खालामनानै लानो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनानै नोंथांमोना बबेयाव जमा होनांगोन होननानै बुङोब्ला गाव पन्सायत नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लक नङाब्ला पौर निगम नङाब्ला पौरसभा नङाब्ला नगर कमिटियाव नोंथांमोना बे जिथु फर्म बे फर्मखौ डकुमेन्टजों लोगोसे जमा होनो हागोन बिनिफ्राय प्रमाणपत्र लगत बयकर प्रमाणपत्र बिनिफ्राय डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोना बैसोनि सिनायथि थानाय जायखिजाया गांसे डकुमेन्ट्स नङाब्ला बे आरो लोगोसे बेजों लोगोसे नोंथांमोना पासबुक बेंक एकाउन्ट नोंथांमोना बेवहाय जेरक्स खालामनानै होफानो थाखाय खावलायदों बिनिफ्राय नोंथांमोना बैसोनि फोरमान हिसाबै नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि स्कुलनिफ्राय मोननाय सार्टिफिकेट नङाब्ला पान कार्ड नङाब्ला चक्र बिखे अर्थात सार्कोल अफिसनिफ्राय नोंथांमोननि बैसोनि सिनायथि थानाय जायखिजाया गांसे कागजपत्र अर्थात डकुमेन्ट्स होनांगोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनाय बे आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय फर्मआ बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन नङाब्ला नोंथांमोना बैफोर गोजौ मख'नाय अफिसाव थांनानैब्ला नोंथांमोना बेनि फर्मखौ गोरलैयैनो मोननो हागोन स' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नायदो शहीद कुशल कुंवर हरभजननि बृद्ध पेन्सन आसनि दानिया नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्म जिथु बेखौ नोंथांमोना माबायदि फिलआप खालामनांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोननो बेवहाय आं गासैखौबो आबुङै फोरमायनानै होगोन नोंथांमोना सिरिबाङै नायलांबायल' थादो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आगदाथिंजाय मोनसे न' दङ खालि न' बेवहाय नोंथांमोना जाय बिथांखि एप्लाइ खालामगोन बिथांनि बेवहाय फट'खौ सिथाबनानै होब्लानो जाबाय बिनिफ्राय गाहायाव फैदो नाम्बार 1आव नोंथांमोना नुनो मोनदों जाय बिथांखि एप्लाइ खालामगोन बिथांनि नामखौ बेवहाय होदो बिनिफ्राय नाम्बार 2आव दङ फादार मादार हासबेन्ड वाइफनि नामखौ बेयाव होदो बिनिफ्राय 3आव दङ जेन्डार नोंथाङा मेल फिमेल बबेयाव गोलैयो बेवहाय होब्लानो जाबाय बिनिफ्राय नाम्बार 4आव दङ डेट अफ बार्थ बेवहाय नोंथांनि जन्म खालारखौ लिरनानै होदो बिनिफ्राय केटेगरि नोंथाङा बबे केटेगरियाव गोलैयो ST SC OBC आरो आदार्स नोंथाङा बबेयाव गोलैयो बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बिनिफ्राय नाम्बार 6आव दङ नोंथांनि जिल्ला बिनिफ्राय नोंथाङा बबे ब्लकनि आन्डाराव गोलैयो बिनिफ्राय पन्सायत PCDC बबे PCDCआव गोलैयो बबे MSCआव गोलैयो आरो बबे टाउनाव गोलैयो नोंथाङा बेवहाय होब्लानो जाबाय बिनिफ्राय नाम्बार Dआव दङ बिदिनो भिलेज नोंथांनि गामिखौ बेवहाय मख'नानै हो वार्ड नाम्बाराव थायोब्ला वार्ड नाम्बारखौ हो बिनिफ्राय लेन्ड नाम्बार आरो नङाब्ला हाउस नाम्बार नोंथाङा बेवहाय मेनसन खालामनानै हो
बेनिफ्राय 7 आव नोंथांमोना बेंक डिटेल्स नोंथांनि जितु बेंक एकाउन्ट दङ दानिया बे बेंक एकाउन्टखौ नोंथाङा बेवहाय मेनसन खालामनानै होनांगोन मानो होनोब्ला नोंथांनि जितु रां बे राङा बेंक एकाउन्टनि गेजेरजोंसो हाबगोन बेखायनो बेंक होनो गोनांथार बेवहाय मेन्डेटरि होनानैबो होखादों स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय लिरनानै होदो नाम्बार 1 आव दङ नाम्बार ए आव दङ नेम अफ दा बेंक नोंथांनि मा बेंकनि बे एकाउन्टआ नोंथाङा बेवहाय बेंकनि नामखौ मख'नानै हो बिनिफ्राय ब्रान्च बबे ब्रान्चनि बिनिफ्राय आइएफएससि कड जितु बेखौ बेवहाय मेनसन खालामनानै हो बिनिफ्राय नोंथांनि जितु एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय बिनिफ्राय नाम्बार 8 आव नुदों प्रुफ अफ आइडेन्टिटी दानिया नोंथाङा बेवहाय नोंथांनि जितु फोरमान बिलाइ हिसाबै नोंथांमोना पान कार्डखौ होनो नांगोन भटार आइडिनि नाम्बारखौ होनो नांगोन बिनिफ्राय आधार नाम्बार होनो नांगोन रेशन कार्ड नङाब्ला पिडिएस कार्ड बेवहाय नाम्बारखौ होनो नांगोन बिनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स दङब्ला ड्राइभिं लाइसेन्सखौ होदो नङाब्ला एनरेगानि जितु नाम्बार दङ बेखौ नोंथांमोना बेवहाय मेनसन खालामनानै होनो नांगोन बिनिफ्राय नाम्बार 9 आव फैदो नोंथांनि जायखिजाया मोनसे मबाइल नाम्बार बेवहाय होब्लानो जाबाय बिनिफ्राय गासैबो डिटेल्स जानायनि उनाव नोंथांमोना दानिया बिथिं फैदो गाहायाव नोंथांनि जितु सिगनेचार दङ नङाब्ला थाम्बनेल इमप्रेसन नङाब्ला आसिनि सिनायथि नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो होनो हागोन स' बिदिब्ला बेखिनियानोसै फर्म फिलआप खालामनायनि जितु क्राइटेरिया अर्थात फर्म फिलआप खालामनायनि जितु प्रसेस बेखिनियानोसै दानिया नोंथांमोना बेखौ गासैखौबो बेबायदि फिलआप खालामनायनि उनाव नोंथांनि जितु डकुमेन्ट्स गोजौआव मख'नाय डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना बे फर्मजों लोगोसे जमा होनो नांगोन गोजौआव मख'नाय जितु अफिस बे अफिसाव नोंथांमोना थांनानै बे फर्मखौ जमा होनो नांगोन नोंथांमोना नैबे मोनसे खाखारलाइखौ नायोब्ला नोंथांमोना बेवहाय रोखा जानो हागोन जे बेवहाय साबैसे बोराय एबा साबैसे बुरै एबा बैसोगोराफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ बेवहाय मोनगासिनो दङ नोंथांमोना बे खाखारलाइखौ नायोब्लानो रोखायै नुनो मोनगोन स' बिदिब्ला बेवहाय मख'नाय दङ मुंख्लं कुसुर कर साफ्रोमबो बैसोगोराफोरनि पेन्सन बिथांखि स' बेवहाय नोंथांमोननो रोखायै खालामनानै होदों जे बेवहाय जितु 2018 आरो 2019 नि मादाव दङमोन 7,21,777 सुबुङाल'सो बिनि मोननांगौ रांखौ मोनदोंमोन अर्थात पेन्सनखौ मोनदोंमोन बिनिफ्राय 2019-20 नि गेजेराव मोनदोंमोन 11,95,785 सुबुङा बिनि फायदाखौ मोनदोंमोन आरो बिनिफ्राय फैबाय थानाय जितु 2020 आरो 2021 नि गेजेराव 2,11,259 सुबुंफोरा बे आसनिनि फायदाखौ मोननो हादों स' बिदिब्ला नोंथांमोनाबो गोबाव दा खालामसै नोंथांमोनाबो बेखौ गोख्रैनो एप्लाइ खालामनानै दोननो हागोन अर्थात नोंथांमोनाबो बेनि मुलाम्फाखौ लानो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो